อะไรหนึ่งนะอีกก็พ่นนางอันเด้ออีกก็พ่นนางอันเด้อพ่นก็สิเนยอะโฮลีเฮโฮลีเฮโฮลี Welcome back to my YouTube channel and YouTube channel नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो कदि बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै खावलायाव हेपि हलि एसेल' फोनगोन हेपि हलि हेपि हलि हेपि हलि ओमफ्राय रावबो गैया गेलेग्राफोरानो जोंना रावबो लोगोबो गैला आंगि बांगि जोंना रावबो लोगो गैया हलि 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 सारारारा सारारारा आइनो खोन्थालायनो Guys, नै सनालिया बेलेगफोरनिया मानसिफोर ज'-ज'बाबो जोंनिया सानै साथामल' दहाय भिडिअ बानाय आइले जानांगौवे आइले सानगौनानै होबाय सनालिया जाबाय आंनियाबो नै मोनसेया ओइ मावजि बायदिसो नुबाय माबा मावजिसो जाबाय नै सनालिनि बिया मोखाङा गैला सेस सेस नोंना इखौ फोननाङा होनदो फोनगासिनो इयो इतना मजा क्यों हो रहा है सोनाली के घर में आके होली खेलेबाय करता है सिगाङो जोंनि गामियाव होली गेलेदोंमोन ओमफ्राय दा जोङो सनालि मोनानो बोरो ओइखौ माबादो बोरो सासेया माथो इथियासो थांबाय फोनलागासिनो लोगोबो गैया रावबो फै लेथ्रा जाबाय सेस नै सासेया मेमब्रा जाबाय नों दुगैखादोंमोनबा दुगैदोंमोन सेस दुगैनायानो नै सेस लेथ्रा जाबाय सेस बिदि कालारजों बारा मोजां नुवाहाय नैबे फान्थाव कालारा ओइ पिंक कालारा साबसिन जायो आरोना हेपि हलि हेपि हलि अबाव थांनो होली हे होली हे होली
फैलाय सनालिया मालाय फुगारनानै लाजोब्बाय नै सिनायहांबाय सनालि होननानै मोनथिहांबाय नाथाय ओइ गलाबखौ बारा माबा नाङा इउज खालामनाङा बेलेग गलाबखौ जोंसो इउज खालामनानै लानांगौ ओमफ्राय बेलेगनो बेलेग कालारखौ फोननानै हो जोंना मानसियानो खमद्राय गाइस गेलेनो बोरै मोनसेला गोजोननाय गैयाना हेपि हलि गाइस हेपि हलि हेपि हलि हेपि हलि ना नै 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 बिमा नै हाबजोब्बाय खुगायाव हाबजोब्बाय ना ओइ जों माला लाबोनाय जों लाबोआखै नै केसराया मेमब्रां जाजोब्बाय बोरै मोनदो हलि फोननानै बिनानाव जोबोद गाज्रि मोनदो से बेस्राया नायलाय आंखौ बस्था खालामबाय सिगां ओंखायनोथ' आंखौ नाय बिसोरो लेथ्रा खालामबाय मेंबाय दिनैनि हलिया जोब्बाय आरो टाटा मोनाबाय गेलेनायाबो जोब्बाय बिराद मेंखायोना आसुरितसो हलि गेलेनाया ओरैनो मोजां नङा जाबाबो जायाबाबो दसे गेलेबाय ओं होसिख्राव आयु होसिख्राव नङा खारख्राव मेंगुजोब्बाय दा हराव बिराद मोजां उन्दुसिगोन आरो जोङो मेंबाय नालाय ना बाय थांदो गाबोन लोगो मोनलायसिगोन जोङो नै बाजैया फोनजादियासै नङाबा बेखौ फोनगोन सानदोंमोन आङो फैगोन बोसोराव बाजैखौ फोननानै होनसै फोनजागोन ना फोनजाया ए फोनजायैनो दहाय फोननो सानदोंमोन ओमफ्राय आरो दुगैखांबाय होननायखाय फोनदियासै नै सेस खोमा मानिसे दहायबो गेलेनो हागौमोन जों बेलेगाव थांबायना बेलेगाव भिडिअ खालामहैबाय बेनि थाखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुनानै होदो आरो गोदान बिदिनो भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना नायदो आरो सापर्ट खालामदो बाय